गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बाक्सानि राजिब बसुमतारिया गोमानानै दं। गावनि नखरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय राजिब बसुमतारिया लामा आन्दायनानै गोमानानै दं। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सुबनखाता ओनसोल सिरिसबारि सुबानि 32 बोसोर बैसोनि राजिब बसुमतारिया थांनाय 18 सेप्तेम्बर खालि गुजरातआव खामानि मावनाय थांखिजों रङिया रेल स्टेशननिफ्राय रेलजों दावबायलांदोंमोन। मख'जाथावदि रेलजों गुजरात रायजोसिम थि समावनो सहैदोंमोनब्लाबो नाथाय खामानि मावनो गोनां नुवा बन्दरनि एक्वा मेरिन कम्पानिसिम थांनो होननानै बिराबल मुंनि जायगानिफ्राय ओंखारनानै गारियाव गाखोनो गोनां समावनो हरखाब लोगोफोरखौ नागारनानै गुबुन जायगाजों हारसिं थांफ्लाङो होननानै नखरनि मानसिफोरा फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा आसाम बडलेण्ड रायजोनिफ्राय गुजरात रायजोआव खामानि मावनानै दङब्ला सावगारियाव नुनाय राजिब बसुमतारिखौ हमनानै दोननानै 8473096705 जानबुं अनजिमायाव कल खालामनो खावलायहरदों। बे बेलासि समावहाय आं मिडिया पार्सन बिथांनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता ओनसोलनि सिरिसबारि गामिनि राजिब बसुमतारि बिथाङा गावनि नखरनि हालोद बा रांखान्थि अबस्थाया मोजां नङैलाय गुजरातआव खामानि नागिरनो थांनानै नैबे रङिया स्टेशनावहाय 18 खालारावहाय सेप्तेम्बरनि 18 खालाराव ट्रेन गाखोनानै बिथाङा गुजरातनि राजकट होननाय स्टेशनावहाय थांनाय 21 तारिखआव सौहैदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा बेराबल होननाय जायगासिम थांदोंमोन आरो बेनिफ्राय बिथांमोना जि जायगायाव खामानि मावनो होननानै बा कम्पानियाव खामानि मावनो होननानै गारि गाखोदोंमोन बे बेराबलनिफ्रायनो बिथाङा दासिमहालागै गोमानानै दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों दासिमहालागै कन्टेक्ट खालामनानैबो मानसिखौ मोनाखै आरो नागिरब्लाबो जों मोनाखै। बेखायनो जायफोर बर' फिसा बिथांमोना गुजरातआव खामानि मावनो दंहैयोब्ला बिथांमोना जेन नैबे राजिब बसुमतारि मुंनि बिजाथिखौ जेन मोनफ्लांबायोब्ला जेन जोंनो नागिरनानै हरफिनो आं बेखौ नोंथांमोननिसिम नैबे मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। आरो कन्टेक्ट नाम्बारा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बारावनो नोंथांमोनहा रायलायहरनो हागोन बा दैथायहरनो हागोन। बे कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 8473967005।